खुलुमबाय आंनि बे गोदान चेनेलाव आं नोंथांमोननि सेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ अनसायगोन होननानै। खन्थाइनि मुङानो जादों नों मिन्थिगौ ना। दानिया फैदो आवरायदिनि। नंखाय अननाय नंखाय रादाय बेफोरथ' आंनि आखुथाइ नङामोन। सम आरो थासारियाबो जे जोंनि माखासे आखुथाइखौ गोसो गैयैसेयावबो दानानै लानो थिनो। नों मिन्थिगौ ना? दोरफो दोरफो बायग्लिनाय गोसोनिख्रुइ गोरासिन जिराद मोनबो गैया। नों मिन्थिगौ ना? राननो रोङै मोदैनि बानानिख्रुइ गोरानसिन जिराद मोनबो गैया। नों मिन्थिगौ ना? बैफोर मोनफ्रोम बिसगोनां बुब्लिखौ बारबोनायनि उनाव गावखौनो जेब्ला मोनफ्रोमबो थासारिजों गोरोबफ्लेहोनो हागोन, बेयो मोनसे मुसुखानि महर लायो, जायनाव मोनबो जाथाया फिनजाथाय खालामनो हाया। नों मिन्थिगौ ना? गोजोन्थों।